बरजरा गाइस बरजरा मा बुस्थु बियो हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि फटाय अफिसियेलाव दिनै खनसे गोसो गोथारै बरायनानै लाफिनबावनाय जाबाय आरोना दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय जों मोनसे जायगायाव थांगासिनो दं आरोना नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे नायलांबाय था अब्लासो बुजिगोन नुनो मोनगोन आरोना जों अबाय थाङो जों दा थांबाय थांसै सफैलाबायलाय बेनो आन्दाय होग्राया माबा दांथल दुलिगाव ना मा होनोमोनलाय बेयावसो लिंलांबावो नै बरजरायाबावसो ओमफ्राय एसेग्राब मोजां फैबाय जों बा गोजानो जों गारिखौ दोनबोबायलै गैला नै अबस्था गैला बरजरायाव फैनानै फाग्लासो गैला नै गोसोम जाजोब्बाय सानानो हाबबाय 6टा जाबाय फाग्लासो आइफन बायनो अकाद गैया आरो रायजोफोर सोना हरबा बायगोन ना नै दैया बेनो नै गाइस बोहैजेनबाय बा मालाय गोनांफ्रा गोनां नै जा साइकेलजोंसो फैदोंलै साइकेलजोंसो फैदों बोरै दुगैग्रायाबो नै दैया बेनो खर'आ नै पार्किं नामा बेलाय आदसा बावनो दुगैनोसैलै जोंहा ने नै बरियानो जायगाया सेस केमेरा मोजां नुलालै अखा सिनानै नै हाजान गाहाय नङा नै रिंकट लाबाय ओमफ्राय सिजोबबोबाय सेस खानायफ्रा नै लाद्रा लुद्रा जाबोजोब्बाय नोंथांमोनखौ दिनैनि गोदान ब्लगाव बरायदों खथायाव गोबावजों खनसे ना मा होनो नै गाखोबाय आरोना नै बाव थांबावलै बिराद खस्थ' आरोना जों मोनानानै फैफ्लांबाय नै बांद्राय अखा हानानैनो ओमफ्राय लामाखौ आन्दायलाबायनानै मेपआव नायनानैसो फैनो रोंबाय माथो अन्थाइ गोजानि बरजरायाव बा दुगैग्रा गैयालै दां हाजों मोनसे खेबसेनो कमेन्ट खालाम कमेन्ट सोर सोर बरजरायाव फैदों दा नुलाबायदों जों दा फट' लानोसै आरोना दे दै बाज्रुमनाय दै बाज्रुमनाय आरोना बेयो ओरै बाज्रुमलाङो नै जों मोनाना फैदों जायगा जेबो भिउखौनो नुला माबा गोसोमसो नुजोब्बाय आदसा बाव शिब मन्दिर दङ नै मोनसे शिब मन्दिर बा खेबालै बा मा बुस्थु बियो दै गहोग्रा आदसा दै टेस्ट खालामफैलाय मा बुस्थु बियो बा मा बुस्थु होनो दै साप्लाय खालामग्रा न नै दै बाज्रुमनाय आरोना बियो बै खर'निफ्राय फैयोनो दैया बिदि नै नोंथांमोनखौ फटाय अफिसियेलाव दिनै बरायबाय आरोना जों मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय आं नोंनि थाखाय बा नै खर'आव बिराद मोजां बे नै भिउआ बेनो आरोना बेनिथ' भिउआ बेनो खोमा बरजरा बियो जों बरजरायाव फैदों आरोना गोलोमजोबबाय जायगायानो नै बिराद खस्थ'मोन नोंथांमोनखौ नै दिनैनि ब्लगाव फरायफिनबाय आरोना जों माने मोनानानैसो सफैबाय आरोना ओमफ्राय नै जों दा जायगाखौ माखासेखौ गोजोननायखौ मोनासै जों मिलायनाय मोनासै मानो होननानै बुङोबा जोंहा अखा सिजाबोबाय ओमफ्राय गोसोखौनो गोजोननाय मोनासै आरोना सिदोब जाजोब्बाय रेनकट गानबाबो लाब गैया बुथारजोबो ओमफ्राय जों दा एसे खस्थ' खालामना फैनानै दा जायगायाव मोनफैबाय आरोना एसे खस्थ'नि गेजेरजों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादों मोजां मोनदोंबा ना नोंथांमोना गाइस थाबैनो 3K खालामना होदो अब्ला गोदान भिडिअ लाबावनोसै बेरायनाय नोंथांमोननि सिगाङाव नै नोंहा सफैगोन ना थाबैनो 3K खालामना हो 3K दाख्लै नाखाथिनिफ्राय खस्थ'सिन नामालाय बावलाय माथो लिमोनग्रासो जायगायानो अखानानै लिमोनग्रासो जाजोब्बाय बा हाजो गाखोनायल' ब्लग लाबोनोसैलां नोंसोरनि सिगाङाव
आयौ माथो दुगैग्राल'लै दुगैग्रा गोजान जायगाया बा बिसोर जौसिनाव दुगैनोसै गासिबो दुगैनाय गोजान नै जिउआनो बेनो गामसा गानजोब्बाय आरोना नै गामसा गानजोब्बाय ओमफ्राय जों दा दुगैनोसै आरोना नै गालि फार्स्ट टाइम हाजों दैयाव नै बरिया मोजां दै बाज्रुमनाय आरोना नै बिराद गोसोखौ गोजोननाय मोनबाय दिनै फार्स्ट टाइम हाजों दैयाव दुगैसिगोन आरोना दाख्लै जों नाखाथियाव थांनायावथ' नाखाथियावथ' दै गैयाना ओमफ्राय नैबाव दै दङ जों दा दुगैनोसै आरोबाव वाव बरिया लिमोनद्राथार माथो दिनैसो दैयाव ओंखारलायबाय आरोना दैखराव दुगैयै बरिया बावनो दोन बिगा दोन नै दै बाज्रुमनाय लासै गाखो है खर'आव थांलालै दै गैला बावनो मोजां बावनो दै बाज्रुमनाय नै बरिया भिउआनो दा खेबा जों नोंखौ डिस्टार्ब जायो बरिया बरजरा गाइस बरजरा माने नै नैबेनो माबामोन खोमा बेनो जौसिना बेनो नै ओमफ्राय जों फैयै दावखोबोदोंमोन ओमफ्राय जों दा थांफिनसै आरोना नै बिसोर ओंखारबाय आं लास्टआव दं दा फाग्लासो बिराद बोरैबा माने साननो गोनां बाथ्रा आरोना जौ बथल लाबोना लोंफैयो बाव ओमफ्राय नै बथल गालाङो बोरैबादि गेब्रुनानै बाव गोसारनानै थाना मानसियाथ' गोबां दुगैफैयोना बबेबा बिराद मा होनो खाथियाव डाक्टार गैया मा गैया बिराद खस्थ' जागोन आरोना माने जायफोर फैयो बाव जौ बथलफोरखौ लाबोना बिदि गारलाबायनो नाङा आरोना नांगौबा मोनसे जायगायाव प्लास्टिकआव सोना गालांनो हायो माने बिदि गारनाया जोंनि थाखाय खहा जानो हागौ आरोना माखासे बेयावथ' खनसेल' फैया नालाय गोबां मानसि फैयो बेनिखायनो बथलफोरखौ लाबोनानै गालांनाङा आं भिडिअ लानो हायासै बथलखौ मानोना खर'आव दङ बथला ओमफ्राय जों दा ओंखारफिनबाय आरोना नै गाहायाव लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव बेनो रिकुवेस्ट आरोना जौ बथलफोरखौ लाबोनानै बिदि गारला फैनो नाङा मानोना बाव ओरैनो अन्थाइ गोजाखा बोरैबा एसे गोलैबाथाय खेबसेनो थुफ्रुस गेब्रुगोन आरो नोंथांमोननि सिगाङाव आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो सानला र' दुगैखांजोब्बाय आरोना दुगैखांनानै ड्रेस गानफोर सुजोब्बाय नै ओमफ्राय जों दा थांफिनसै आरोना नै जों दा स्प्राइट लाबायनानै थानाया नै जाला अबस्था गैला नै बेनो वाटारफला भिउआ बिदि आरोना नै लोगोफोर गोजौनिफ्राय गाहायावसिम भिउआ जों दा बेक फैफिनबाय बांद्राय जों थानोनो मोनासै दसे दुगैबाय ओरैनो फैफिननांबाय नै थांखियानो जायासै जोंना प्लेनिं लानायानो बे माखासे लोगोआनो लेट खालामबायना नङाबाथ' फैनो हायोमोन अबस्था गैला फाग्लासो खानायफ्रा मोखांफ्रा अबस्था गैला जेबो लाबाखै ओरै खर' फिलाजोब्बाय फाग्लासो बेबस्था खाराब दै पानि मोनसे बेखौ बारनांगौ आरोना बे दुगैजाया खोमा ना दुगैजायोथाय नै वा बिराद गिदिरलै नै अन्थाइया गिदिर माथो थाबायनो नोंथांमोना भिडिअखौ नाय आरोना आरो सापर्ट खालामदो थाबैनो 3K खालामना होदो जों माने दहाय लोगोफोर आं लामानि ब्लगखौ लानो मोनाखैमोन दा लाबोबायनो फैनायावसो लाबोबाय नोंथांमोना नायलांदो नै बेनो बरजरा होनो बेखौनो बरजरा वा बरिया खिन्थु जों दा मोजां भिउ मोनफैयासैलै अखा दोमैनानै नै लामाया हाजो लामा थांफिनसै आरोना नै मोनाफैबाय मानसिफोर फैयो खोमा जों लोगो मोनफैयासै माने जों 6थायावसो मोनफैखाबाय नालाय लोगोफोरखौ दखानबो होलायलायबावसै नै बेनोमोन आरोना नै जों ओंखारबोफिनबाय दा गेटआ बरजरा गेटआ बेनो नै ओमफ्राय नैबेजों मोनसे लामा थांनाय दं ओमफ्राय नैबेजों जों बेजों फैदों आरोना जोंहा बेंगलनि नालाय लोगोफोर नै बेनो जों दा फैफिनबाय ओंखारबोफिनबाय